गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिमेन्ट दख'र दुलाराय हारिमु आफादनि जानानै गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर जासिनाय थाग्रोबाय। थांनाय 20 मार्चनिफ्राय जागायनानै दिनै 5 एप्रिल दिनै जोबथा सान बे बेसेन नाङै मावबादा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे बिथोन थिग बे बिथोन बायदियैनो बर' हारिमुनि जा मोनसे हारिमु बेखौ फोथांना लाखिनाय थांखि नोजोरजों मोनसे गोजोरथि खालामनाय थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दिनै बे हाबाफारिखौ जों मोगथां महर होनो हाबाय होननानै जोंनि मोनसे जा थांखि 17 साननि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बे दिनै जोब्बाय। बे मावबादायाव बेसेबां सोलोंसाफोरा बाहागो? 115 सोलोंसाफोर दंमोन गासै, खाम, सिफुं आरो सेरजा। दिनै जोबथा सानावहाय बिथांमोननि जा मोनसे दामनाय बेखौ डेमनस्ट्रेसन हिसाबै जोङो लादोंमोन। बै लानायाव बिथांमोननि दामनायखौ जा मोनसे जों नुनो मोनबाय बेवहाय जों मोनसे साक्सेस जानाय बायदि मोनना लादों। मानो होनोब्ला बिथांमोना बागुरुम्बा बेखौ जोंनि गेजेराव दामनानै देखायदों आरो दावस्रि देलाय बे मोनसे बेखौबो दामनानै देखायदों। जों बिथांमोननि दामनायखौ खोनानानै जों मोनसे साक्सेस जानाय बायदि मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो दख'र आफाद हिसाबै जोङो गोबां हाबाफारि दं। बे जोंहा फैबाय थानाय समावहाय गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबो बरायनाय बे हाबाफारियावबो दङ। बेखौ जों दख'र आफाद हिसाबै मैखोमै बाहागो लानानै बे बरायनाय हाबाफारिखौबो जों जाफुंहोगोन। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समावहाय रंजालि बैसागो फोरबोनि बिदाय फोरबो बेखौबो जों दख'र आफाद हिसाबै बे हाबाफारिखौबो जों खुंफुंनो लाहार फाहार थिग थाक खालामगासिनो दङ। ओंखायनो फैबाय थानाय समावहाय बिथांमोनानो जोंनि इयुन बिदिन्थि हिसाबै बा बै फैबाय थानाय समावहाय जोंनि बैसागो बिदाय फोरबोआवबो बिथांमोनानो बेवहाय बाहागो लागोन। आरो जोंनि बर' हारिनि जा मोनसे दोरोङारि दामनाय देनाय बा दामजु बेखौ दिनैनि बे बेसेन नाङै सोलोंथाइ मावबादानि गेजेरजों जा मोनसे सोलोंथाइ लाबाय थिग बेफोरबायदिनो बेखौ गोजोरथि लाखिगोन बेखौ जों मिजिंथिनाय दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दोरोङारि दामजु दामनाय जा मोनसे मावबादा फोरोंथाइ मावबादा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होदोंमोन। बे लेखायैनो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जा मोनसे 15 साननि मावबा फोरोंथाइ होबाय दिनै फोजोबनाय जोबथा सान हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि जायफोर सोलोंसाफोर सोलोंसुला सोलोंसुलिफोर बिथांमोना जाबायदि बाहागो लानानै जा मोनसे गावसिनि रोंगौथि टेलेन्टेडखौ देखायदों दिनै जोबथा समाव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनखौ फोरोंनाय गुरुआ बे खम समनि गेजेरावनो जा सोलोंसाफोरनिफ्राय जा मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनदों बिथां गुरुआबो फोरमायदों मानगोनां अशक बसुमतारी बिथाङा। दा बे लेखायैबो जों आसा खालामदों जोंनि सोलोंसा फंबाय बिनानावमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे गावबा गावनि माने टेलेन्टेडखौ देखायनो थाखाय दिनै हारिमुनि बेलायावबो जा मोनसे गोसो जानाय जेरै खाम सिफुं जथा सेरजा दा बिनि सोलोंथाइ मोनसे एक्सट्रा बेखौ बिथांमोना बोजबदों। बेखौ जों जोबोद बाख्नायदों। आंबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसानि सासे बोसोनगिरि हिसाबै जाहाथे मिरुनि बिथोनखौ सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसाया मावफुंदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। उननि समावबो जाहाथे मिरुनि बिथोनफोरखौ मावनानै जोंनि बर' हारिखौ दाफुंनायाव मैखोम आवगायलांगोन बेखौ मिजिंथिदों। बर' हारिनि हारिमुखौ लाखिनाय जोंनि दामनाय देनायखौ जोबोद गोनांथि। जोङो बर' फरायसाफोरनि साफा साफा मावथि हिसाबै खावलायगोन जोंनि
बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरनि BKWSनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे हारिमुनि फारसे नोजोर होनानै जोंनो जाखिनि दामजु नांगौ जायो माखासे गामिफोराव दा बिथांमोना गावसोरनि डिपार्टमेन्टनि फान्डनि गेजेरजों जाहाथे सहाय होलायो हेफाजाब होलायो बेनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ लानायाव जेबो आंखालनि मोगा मोगि जाया बेखायनो जों खावलायगोन बिथांमोना जाहाथे हारिमु फारसे नोजोर होनानै जा आंखालखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना मदद खालामो बे दा बिथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय।